प्रमद बर'खौ बिटिसिनि सीएम बानायनो हानानै दिनै बर'नि सिमाङाबो दंस' जाबाय आरो गैला प्रमद बर'नि जि पलिटिकेल जि केरियार बेनो लास्ट दिस इज द लास्ट एन्ड फाइनाल। हेल' लोगोफोर, दिनै प्रमद बर' एबा इउपिपिएल पार्टिनि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। दा एट प्रेजेन्टलि इउपिपिएल पार्टिनि जि परिस्थिति एबा जि कन्डिसन बे इन्टारनेलि ओरैबायदि भेरि बेड, ओरैबायदि गाज्रि कन्डिसनाव दङ दा इउपिपिएलआ। बेराफारसेथिं आबसुनि प्रेसिडेन्ट मिस्टार दिपेन बर' बिथाङाबो आबसुनि प्रेसिडेन्टखौ नागारसिगोन आरो बेराफारसेथिं ओरैबायदि इउपिपिएलनि परिस्थिति ओरैबायदि गाज्रि, ओरै बिजेपिआबो फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएलजों एलायन्स जाया, ओरैबायदि गाज्रि कन्डिसन। आरो दाबायदियाव बिजेपि आरो बिपिएफजों जुदि एलायन्स जानांगौबा साप'ज इउपिपिएलआथ' इलेक्सनखौनो गेलेखानाय नंखाया, बे सिदा खोथा। प्रमद बर'आ ओरैबायदि दा टेनसनाव दङ रायजोफोर, नोंथांमोनाबो सांग्रां जाखादो माबायदि सिटुवेसन दा जागासिनो दङ। बिजेपिआबो इन्डिपेन्डेन्टलि गेलेनो खोथा बुंदों, बिपिएफआबो हारसिङै गेलेगोन खोथा बुंदों। दानिया मेन पइन्टआ जाहैबाय मा रायजोफोर, इउपिपिएलनि परिस्थितिया ओरैबायदि गाज्रि। आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङाबो प्रेसिडेन्टनिफ्राय रिजाइनेसन होसिगोन। नैबे मे मासनि गेजेरावनो बिथाङा रिजाइनेसन होनो हासिगौ आबसुनि प्रेसिडेन्टखौ। आरो बिजेपिआव थांनायनि माखासे सर्सा एबा डिसकासन बा निउस चेनेल्सफ्राव नोंथांमोना नुदों। नंगौ नङा जों बुंनो हाया, अब्लाबो जों नुनायखौ जों बुंबाय दिनै। नाथाय फैबाय थानाय बे बिसायख'थियाव इउपिपिएलआ हारसिङै इलेक्सन गेलेनो हानायनि जेबो क्षमता गैला, थागैला, 0-0-0। इउपिपिएल एबा प्रमद बर'नो अनलि फर 5 इयार्सनि थाखाय नैबे चान्सखौ होदों। प्रमद बर'खौ बिटिसिनि सीएम बानायदों, बेल' 5 बोसोरल'। मानोना बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ बिनायखौ दंस' खालामनायल'मोन नालाय। मेन मटिभ्सआ, थांखिया प्रमद बर'खौ बिटिसिनि सीएम बानायनो हानानै दिनै बर'नि सिमाङाबो दंस' जाबाय आरो गैला प्रमद बर'नि जि पलिटिकेल जि केरियार बेनो लास्ट दिस इज द लास्ट एन्ड फाइनाल। प्रमद बर'आ बर' जातिखौ जेरैबायदि थगायदों, बिनि रिएक्सनखौ फैबाय थानाय बिटिसिनि बिसायख'थिनि उनाव प्रमद बर'आ मोनगोन, बे सिदा खोथा। आरो रायजोफ्रा सांग्रां जादो, सरकारा बिपिएफ आरो बिजेपिजों दागोनलै रायजोफोर, सिदा खोथा आं दिनै बुंबाय। इउपिपिएलआव गैला, जोब्बाय।